बयनिबो मबाइल सोरनि भइस भाइरेल। थारैनो दिल्ली, मुम्बाइ, गुवाहाटीफोरावसो खोनायोमोन देहानि सायाव बेसेन खम खालामनाय रां बिनाय। बर' समाजनि लाइमोनफोरा माबे लामाजों? दिनैनि समाव फेसबुक खुलिनो हाया, WhatsApp नायनो हाया जालांगासिनो सोरांब्लानो भाइरेल जानाय भइस। माबा बङाइगाव माने दा माबा ओंखारलांगोन एसे मोनाब्लि अबाव थागोन ओमफ्राय? बङाइगावआवनो। सोलेरनि सायाव दाम मिलायलायनि बयनिबो मबाइल भाइरेल भइस। जागोन ना जाया? हा? बेसेबां? उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना। ओमफ्राय माहाय थागोन ओमफ्राय जायगाया? थारैनो दिल्ली, मुम्बाइफोरनि बायदि माखासे बर' लाइमोनफोराबो सोलेरनि गेजेरजों गोरलैयैनो रां खामायनो बेफोरबायदि लामायाव आगान होनो सानदों नामा? जाय बर' समाजा गावहानो मोनसे आलादा नेमखान्थि थायो, जाय बर' समाजा गामि आलादायै हारि दानाय, समाज दानाय मोनसे गोग्गो नेमखान्थि थाखायो, बेफोरबायदि गोग्गो आरो गेरेमसा बर' हारिखौ माबे लामाजों लांनो नागिरदों? बैफोरबायदि गावखौनो सामलायनो हायै, गावखौनो गथायनानै गोरलै रां खामायनो हगारना लाइमोनफ्रा दिनैनि समाव बिमा बिफा, बिदा फंबाय, गिदिर गोलाव बिथांमोननि सेराव मबाइल खेवनानै नायनो हायै थासारि। माबे समाव मा नुजाफैगोन, माबे समाव सोर बर' लाइमोन सेंग्रा सिख्लानि भाइरेल नुजाफैगोन बेखौ बुंस्लाबनो हाला। बेबायदिनो जागासिनो जोंनि बर' समाजनि माखासे लाइमोनफोरनि गेजेरावबो 10निफ्राय 12,000सिम बेसेन सोलिगासिनो मोनसे भाइरेल भइसआ। थारैनो सोरनि भाइरेल भइस, माखौ लानानै दाम दर जागासिनो दं? समाजाव मा मेसेज होनो सानदों बेफोरबायदि बर' लाइमोनफोरा? बैफोरबायदि माखासे सुबुंफोरा गामि, समाज, बिमा बिफा, बाय बाहागि दंना गैया? बैफोरबायदि सोलेर हगारनानै गोरलैयै रां खामायनाय सुबुंफोरनि गामि समाजा बैफोरबायदि सुबुंखौ जेबो आयेन बायदियै राहा लाया नामा? माखौ नायनानै थायो जोंनि बेफोरबायदि बर' गामि समाजफोराबो? माबे लामाजों आगान होलांनो हमदों जोंनि माखासे बर' लाइमोनफोरा? जाय भइसआ भाइरेल जागासिनो थारैनो सोरनि, माबे ओनसोलनि, माबे समाजनि आरो माखौ लानानै 10,000, 12,000नि दाम जागासिनो दं? बेयो मोनसे गिदिर सोंथि। जागोन ना जाया? हा? बेसेबां? उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना। ओमफ्राय माहाय थागोन ओमफ्राय जायगाया? बङाइगाव। मा जायगाया? बङाइगावनोथ' मा जायगा? बङाइगावआवनो दङ, जायगा दङ। बे माने लोगोनि रुम दं नालाय। लोगोनि रुमावसो? औ, रुमाव रावबो थाया, मालिक थाया नालाय, लोगोनि रुमावसो थागोन बियो। ओमफ्राय रुमावहाय मानसिफोर थाया आरो लोगो दिगि रावबो थाया? बिल्डिंसोखा, हारसिंसो बे माबा थायो लोगोफोर थायोमोन नालाय, लोगोफ्रा थाला आरोखि, थांजोबगोन जों थांबा। दिनै नोंसोर थांबा नामा? औ, जों थांबा जोंनो रुमखौ होलांखागोन। ओमफ्राय आं बिसोरजों नुजाथिनांगौ आरो नामा? नुजायालै, नों गारि सिङावसो थागोन ना, बोरै नुजानांगौ? आं नुजाथिया दै। दे जागोन दे। होमबा र' आं नोंनो दा माने मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेकनिशियान, ICU टेकनिशियान, रेडिय'लजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।